हेल' गाइस, नै आं बेलासिनि बेलारोम मोनसे भिडिअ खालायफैदों। लोगोफोर नायलांदो। अब्ला नै दुब्लि माइ हाखांजोबलायबाय नालाय, दा मोसौफ्रा खाथि खाथियावनो खाजोबलायबाय नै। नायलांबाय थादो, हागौमानि खेबलांसै आङो भिडिअखौ, बानायलांसै। नैबे देमसि थिलि, देमसि फोनाय बारा जाबाङाखै नै बिलाय। आं ओरै बेरायगोन दुब्लि माइ हाखांजोब्बाय नालाय दा। नाराबारियाव आथिं थुल्लाबबाबो बेरायथारसां एसे। बेबो मागाजोबनाय, मागाना देमसि होनो बेखौ, देमसि होननाय। बै नुहुरनायानो जोंनि गामि। हाजोबलायबाय नै स्रायनो, गायनायावबो हाखु दाखु, हाखांनायावबो मोननायावबो हाखु दाखु। नै माला गायखांनो नङो अखानि थाखायनो। आरो दा मोननाय समावबो माला खामला मोननो सानो। ओमफ्राय दा नै हाखांबायबो। सोरबा दुब्लियावनो मारा होबाय, हनै दामोल दं। जिगाबालाय दामोल दं। गोजाननिफ्राय सिनायहरा। बोरमा गाबलायबावबाय, सोंलायलाय। नै जोंनि मोसौआ। मोसौ लांनोसैलाय दसे खाहैनोसैलाय, टाइम जालांबाय नालाय। माइ दामोल जिगाबखौ देखायनो नागिरदां नै लोगोफोर, नायलां। बेसेबा गोजानाव दं दामोलआ, थांजोबलालै। आरो ओरै दं, ओरै मेरला दङ। रोगाला दानि जुगाव, ट्रेक्टरानो जायगायाव मारा होजोबसै नालाय, मोसौफोरजोंनो मारा होला। हालेवनायाबो हालेवला नालाय। गोरलै जिगाब दामोल आरोबाव नै दंबावोसो, सिनायहरा हनै। सिनायहरगोन र', खाथियाव खेबना।
सिनायालै दे अब्ला लोगोफोर दोनथ'लायनोसै मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर साबसक्राइब खालायना हो हागौमानि जौगालांनो हानाय बायदि बे मैथा फाथोआवथ' नोगोद सखा थायो गोजौ गोजौ औवा दं नालाय बेखौ मोना हमनो मोना बोरैथो गाबहैबाय हनै